खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखाबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे आं सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। बाक्सा जिल्लानि मुसलपुर साब डिभिजननि सिङाव थानाय 25 नं बागानपारा बिटिआर बियाबनि बागानपारा सिरिलेजनि बोरिखादङा गामियाव गोबां आबादारि आबाद फोथारखौनो फाग्ला दैमाया खुरखानानै लांजोबदों। गासिबो बिजेपि दोलोआ मोनसे गोख्रों राजखान्थि दोलो, बेखायनो गोबां दैदेनगिरिफोरा बिजेपि दोलोआव हाबगोनना रोखा। बे बाथ्राखौ बुंदों जनता बसुमतारी। पुरीनि भेरगाव जनता चौकआव थानाय 24 अक्ट'बर खालारनिफ्राय खुंफुंनाय जोलुर बादायलायनाय हाबाफारिया गोजोन जोबनानै थांबाय। आसामनि केबिनेट मन्थ्रि उर्खाव गोरा ब्रह्म बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गिबि आफादगिरि मुगानि आगदायारि बानेश्वर बसुमतारी बिथांनि नख'राव 5 लाख रां होनायनि खोथा होबाय। उफ्रा बिसायख'थिखौ भट सानगोनखौ लानानै क'क्राझार जिल्ला बेंगिरि परनालि दैखानि खौरां मेल खालामदों। एबसुनि बानजायनायाव बाक्सानि सौत्रिपारा कख्लाबारियाव मुगानि आगदायारि बानेश्वर बसुमतारी 79थि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालिनाय हाबाफारियाव बाहागो लाना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा माखासे बाथ्रा फोरमायनानै होयो। मुगानि आगदायारि बानेश्वर बसुमतारीनि 79थि जोनोम सानाव एमएलए जयन्त बसुमतारी आरो बिटिआरनि बिबुंथिगिरि काथिराम बर' बिथांमोना बिबार बावजेनदों। बाक्सा जिल्लानि सौत्रिपारा कख्लाबारियाव बानेश्वर बसुमतारीनि 79थि जोनोम सान एबसुआ गाजा गोमजायै फालिदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमला कख्लाबारियाव सौत्रिपारा गामियाव गेलेग्रा फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि मुगानि आगदायारि बानेश्वर बसुमतारीनि 79थि जोनोम सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बेखेवनानै होयो। मुगानि आगदायारि बानेश्वर बसुमतारी मुङाव लाइब्रेरि मिउजियाम लुफुंनो थाखाय खामानि मावगोन। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बाक्सा जिल्ला सौत्रिपारा कख्लाबारियाव बानेश्वर बसुमतारीनि 79थि जोनोम सान एबसुआ गाजा गोमजायै फालिदों। सिङाजानगन थान्त्री सुरखासमसनि 10थि गायसननाय सान फालिथाय सिसि सिला फोथार आरो जरनाय जिल्ला कमिटि 4थि धमान बोसोरारि आरो सिङाजान आन्सलिक कमिटिआ 3थि 3 बोसोरारि जथुमखौ मैया जोबथाथि सान फालिबाय।